हाय गाइस खुलुमबाय कामसार बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे फिसा टपिक लाबोदों। स' बयबो मिथिखादों दा दहाय मबाइलफोराव एलार्ट फैनाय जादोंमोन, आंनावबो खेबनै फैदों। बे एलार्टनि सोमोन्दै सावरायगोन। गतिके बे एलार्टआ जेबो गिनांगौ गैया। बे मोनसे भारत सरकारनिफ्राय एलार्ट हरनाय जादों, जाहाथे सरकारा माबा मोनसे मेसेज हरनो नागिरबा थाबैनो जाहाथे गासै भारत हादरनि सुबुंफोरनो जाहाथे बे मेसेजआ थाङो। एलार्ट, इमारजेन्सि एलार्ट माने बियो। गतिके बेयाव गिनांगौ जेबो गैया रायजोफोर। बेखायनो आं एसे फोरमायनो सानबाय, जाहाथे बे निउसआव नायबाय आं दहाय। बे एलार्टआ आंबो सानदोंमोन बे एलार्टआ मानि थाखाय फैदों होननानै। आं गिदोंमोन, खेबनै फैदों आंनाव। आं जेब्ला पुथिमारि तेजपुर पुथिमारियाव दंमोन। गतिके बेखायनो रायजोफोरनो फोरमायनाय जाबाय आं। स' रायजोफोर गिनांगौ जेबो गैया। आरो एसे हायोबा कमेन्ट हरदो सोरनि सोरनि एलार्ट फैनाय जादों। स' आंना खेबनै फैदों बे एलार्टआ। स' बेखौनो आंनि बिबार्सफोरखौ जाहाथे फोरमायनाय जाबाय। जुदि आंनि भिडिअफोरखौ जाहाथे मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना दाबाव। आरो जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय रायजोफोर। आरो लोगोसे लास्टआव जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम। नोंसोरो साबस्क्राइब खालामबासो जों एसे मोजां मोजां टपिक लाबोनो हागोन आरो थुलुंगा मोनगोन। जाहाथे नोंसोरबो कमेन्ट खालाम, मा सिस्टेमाव ब्लग बानायनांगौ, मा बानायनांगौ, बेखौसो नोंथांबो कमेन्ट खालामनो हायो। स' बेखौनो आं रायजोफोरनो खावलायनाय थाबाय रायजोफोर। स' दिनैनि ब्लगआ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।